बेथ' समस्या जागोन बेखौ केन्सेल होयोब्ला प्रिभिलेज नारायण देबखौ माने बिपिएफआ केन्सेल होनो नाङा बे बिराद गिदिर समस्या जागोन देबआ जे बे केन्डिडेटनि एप्लाइ खालामगोन बे आसुरित जादों बेखौ बे खालामनो नाङामोन आरो जाय प्रिभिलेज नारायण देबआ बुंनो थाङोबा हाग्रामा महिलारिखौ बेनो केस होदों करापसन खालामदों मादों होननानै बिटिसि नेगेटिभ केस होदों दा बे हिसाबै बे जुदि केन्डिडेट बिदों बे केन्डिडेट बिनाया जथेस्थ' बिपिएफ हान्जानि जानाखि कर्मिफोर बिसोरनि गोसोखौ हयथ' गाज्रि मोनहोदों जों नबसरनिया जेबो गाव इलेक्सन गेलेगोन आंखौ जेबो खालामनो हाया बे बाथ्राखौ बुंबाय थानायखौ जों नुदों खिन्थु बे बुंनाया ओरैनो बुंनाय बेयो गावखौ गावनि माने लाजिनायखौ फांथेनो थाखाय दोनखोमानो थाखाय बे बाथ्राखौ बुंदों माने बे सापर्टारखौ एसे गावनि भटारफोर गावनि सापर्टार दं फिनसेआव एसे मन'बल लाबोनांगोन बेहा बे हिसाबै बुंदों खिन्थु बेथ' गेलेनो हाला बे गेलेनो हाला बे फाइनाल जाबाय बे जिखि बुङा बे गेलेनो हाला दा इलेक्सन गेलेनायाथ' बाद हो बे गावखौ बोरै गावनि पानिशमेन्टनिफ्राय बारग'नो हायो दा बेखौसो सिन्था खालामनांगौ दा नबसरनिया जे इलेक्सन गेलेनो हाला बिनि प्रमानाथ' जावले जावले जों बुंनाय जाबाय जे बिनि सार्टिफिकेटखौ केन्सेल खालामनाय जाबाय आरो लोगोसे 2023नि 28 फेब्रुवारियाव हाइकर्टआ मोनसे अर्डार होदों जे कख्लाबारिनि आनएमप्लयड इउथ ससाइटि ओमफ्राय जनलाल बसुमतारी दावराव दैखोम नार्जारि बे केस होनायाव जेसेबां सरनाफोरनो सार्टिफिकेट होनाय जादोंमोन बर' कसारि एबा कसारि होननानै होनाय दा बे सार्टिफिकेटखौ WPDBCआ कर्टआव उइद्र' खालामफैदों दा बे हिसाबै इसिबां बर' कसारि एबा कसारि होननानै सार्टिफिकेट लादोंमोन सरनाफ्रा बे गासिबो इनभेलिड जाबाय बे सोलिलिया बेखौ बाहायनो हालिया बे हिसाबैनो नबसरनि जानाखि सार्टिफिकेट बे इनभेलिड जाखाबाय बेजों गेलेनो हाखाला बे आरो बेल' नङा दा सरनानि बादैबो सरनायाथ' बे माने दा बिनि सार्टिफिकेटआबो केन्सेल जाबाय बे दाराय हाला आरो बे पानिशमेन्ट मोनगोन बे जेसेबां माने बेथन जानाय मानाय दंमोन गभर्नमेन्टनिफ्राय सुजुग सुबिदा लानाय दंमोन बेखौ होफिननांगोन बे माने क्रिमिनेल केसावबो गोलैगोन दा बेजों लोगोसेबो आरोबाव जायफ्रा सरनियाफ्रा जायफ्रा बर' कसारि एबा कसारि सार्टिफिकेट लानानै केन्सेल जाजोब्बाय जायफोरनि सार्टिफिकेटआ इनभेलिड जाबाय आरो जाय मानसिफ्रा सरनियाफ्रा बे सार्टिफिकेटखौ लानानै गेस एजेन्सि जादोंमोन पेट्रल पाम्पनि जायनाखि माने लाइसेन्स लादोंमोन बा गुबुन सुजुग सुबिदा लादोंमोन बिसोरनि एगेन्स्टैबो केस जागोन आरो जायफ्रा साख्रि लादों सरनियाफ्रा ट्राइबेलनि बर' कसारि नाम लानानै बा कसारि नाम लानानै बे साख्रि लाग्राफ्राबो बे दिगदार जागोन दा बिसोरनि एगेन्स्टजों कमप्लेन होनांगौ बिसोरनि एगेन्स्टजों जोङो माने केसल' होनांगौ अब्ला बिसोरनि साख्रिया थांजोबगोन गेस लाइसेन्स दानजागोन पेट्रल पाम्पनि लाइसेन्सबो दानजागोन बिथांमोना जेल जागोन ना जाया जेल जागोन बेयो माने माबा दङ माखासे IPC धारा क्रिमिनेल केस जायोब्ला बियो जेल जागोन आरो नङाब्ला माबानांगोन बियो बिनि जेसेबां बेथन जानाय मानाय बेखौ रिकभारि खालामनानै होनांगोन दा बेथ' केस ल' दंखायो माधुरि पाटिलनि माने जायनि केस ल' सुप्रिम कर्टनि अर्डार बे अर्डाराबो दंखायो ओमफ्राय दस्रा केस ल'बो दङ दा बे हिसाबै बे बारग'नायनि लामा बेहा गैया सार जोङो नुनो मोनो जे जोंनि बिटिआरनि बा बिटिसि ओनसोलनि राजनितिक दोलो बा पलिटिकेल पार्टि दानि जे बिपिएफ दोलो बिथांमोना जे नैबे फैबाय थानाय लकसभा क'क्राझार बियाबावहाय बिथांमोना 3 केन्डिडेट फोसावदों 3 केन्डिडेट फोसावनायाव जों बेवहाय लिस्टआव नुनो मोनो जे प्रिथिबि देब नारायण मेथ्स बिथांखौबो लिस्टआव होनायखौ नुनो मोनदों जोंनि बर'फोरनि थाखाय बिथांखौहाय जे केन्डिडेट हरोब्ला माबा मोनसे समस्या जानो हागौ नामा बेथ' समस्या जागोन बेखौ केन्सेल होयोब्ला प्रिभिलेज नारायण देबखौ माने बिपिएफआ केन्सेल होनो नाङा बे बिराद गिदिर समस्या जागोन आरो बेथ' बर' नंखायाबो आरो बे ट्राइबेलबो नङा दा जिनिसा बाथ्रा साननो गोनाङा बेनो जे बिपिएफ बादि एफा गिदिर माने राजनिति हान्जानि जायनाखि MP केन्डिडेटनि फाइनेल लिस्टआव बे फैदों बे सोमोनांथाव जादों बे फैनो नाङामोन दा माबे केपासिटिजों बे बिसिम सफैखो जों बेखौ बुजिनो हायाखै दा अबयसे राजनितिक दलफ्रा गावबागाव केन्डिडेटखौ गावबागाव सायख'यो सोर केन्डिडेट जागोन सोर केन्डिडेट जाया दरखास्त' बयबो होनो हायो बयबो होगोन खिन्थु बिदि होननानै जे माबाया मा होनो प्रिभिलेज नारायण देबआ जे बे केन्डिडेटनि एप्लाइ खालामगोन बे आसुरित जादों बेखौ बे खालामनो नाङामोन आरो जाय प्रिभिलेज नारायण देबआ बुंनो थाङोबा हाग्रामा महिलारिखौ बेनो केस होदों करापसन खालामदों मादों होननानै बिटिसि नेगेटिभ केस होदों दा बे हिसाबै बे जुदि केन्डिडेट बिदों बे केन्डिडेट बिनाया जथेस्थ' बिपिएफ हान्जानि जानाखि कर्मिफोर बिसोरनि गोसोखौ हयथ' गाज्रि मोनहोदों गोसोआव मोनसे माने गोसो बायनाय लाबोदों आरो बेल' नङा जाय मानसिफ्रा बिपिएफ हान्जानि बाहेरायाव थानाय मानसिफोर दङ बर'फोर एन्टायार बर'फोर
गुबुन गुबुन दलनि मानसिफोर बे गुबुन दलनि मानसिफ्राबो दुखु मोनदों बेबायदि सासे मानसिया बोरैहाय जाय ट्राइबेल नङा बे ट्राइबेल नङि मानसिया बोरैहाय माने मोनसे एफा गिदिर राजनिति दलनि केन्डिडेट माने फाइनाल लिस्टआव फैनो हायो बेखौ बयबो दुखु मोनदों दा जोंबो दुखु मोनदों आंबो पार्सनेलि आंबो दुखु मोनदों जों दुखु मोननायखौ फोरमायो दा जोङो दा नैबे माबायाव ट्राइबेल सार्टिफिकेट होनाय केसावबो जों दा नुनो मोनदों जे जों नबसरनियाखौ माने फेजेननो हाबाय बेखौ जोङो एमपि माने कन्टेस्ट खालामनो माने नागिरनायनिफ्राय जों बादा होनो हाबाय बे कन्टेस्ट खालामनो मोनलिया बे रोखा जाबाय दा खिन्थु जोंनि गेजेराव आरोबाव नैबे प्रिथिराज नारायण मोनबादि मानसिया फैयोब्ला आरो गिदिर मोनसे माने नबसरनिया बादि प्रब्लेमा जोंनाव फैबावगोन आरो जों गोबाव जुजिबावनांगोन जाहाथे बे स्टेजसिम फैया जों बेखौ नायनांगोन आरो जोंबो जथेस्थ' जोंबो गोख्रै दं दाबो जों बे रोखोम लेभेलसिम जों फैहोआ बे जुदि ट्राइबेल सार्टिफिकेट लानानै दंब्ला जों खोनादों बिनि सार्टिफिकेट केन्सेल जानांगौ जों बेखौ केन्सेल खालामनो थाखाय जोङो बेखौ नाजागोन जेरैखिया जोङो बेबायदि माने खुनु जाय मानसिया बर'जों ट्राइबेलनि खुनु माबा गैया बेहा एसटि जानायनि बेहा माने क्राइटेरिया गैया दा बे हिसाबै बे एसटि सार्टिफिकेट मोननानै कन्टेस्ट खालामनायनि बेहा माबा गैया जयगथा गैया जों बेखौ बिनि सार्टिफिकेटआ जुदि एसटिब्ला जों बेखौ केन्सेल खालामनो थाखाय जों नाजागोन दा ओरैनो नैबे माखासे मानसिफोर दा एसटि सार्टिफिकेट लानानै दंखायो सरनियाफोरनिफ्राय सोरबा लकर होन सोरबा दास देखा होन दा बिसोरखौनो जोङो दाननो थाखाय जों दा नाजागासिनो दं सोरबा साख्रि लाखोनानै दं नामा सोरबा गेस एजेन्सि लाखोनानै दं नामा दा जोंनाव मोनसे रिपर्ट फैदों तामुलपुरनिफ्राय दारखुसिनिफ्राय सासे लकर होननाय बे गेस एजेन्सि लानानै दङ दा बेखौ जों दाननो थाखाय दा जों हाइकर्टआवबो जोङो जाय माने माबा दंमोन एप्लाइ खालामनाय दंमोन ट्राइबेल जेनुइन ट्राइबेल जाय मोनाखै दा बे चेलेन्ज खालामदों दा बे चेलेन्ज खालामनाय हिसाबै जों बेखौ मदद खालामदों मदद खालामनानै दा बे हाइकर्टआवबो थांबाय बियो दा बेखौ दानहोनांगौ जों बे दाननायनि थाखाय जों इसिबां हायो जों बेखौ मदद खालामगोन आरो लोगोसे दा जोंना ट्राइबेल संघआ खोब भुल मावगासिनो दङ बिथांमोना ट्राइबेल नङैफोरनो सार्टिफिकेट होनाय बेनि थाखाय जों बिराद गिदिर प्रब्लेमाव जों गोलैगासिनो दङ नैबे आरोबाव रिसेन्टलि नै मदासिफोरनो ट्राइबेल सार्टिफिकेट होनो थाखाय जायनाखि माने सरकारा बुंदों आसाम सरकारा दा बिनि सिगां माने ट्राइबेल संघआ जे सार्टिफिकेट होदों कयजन मानसिनो दा जों बेखौ प्रटेस्ट खालामो होहोआ होनो मोना आरो जों इतिमयधे जेराव बेबायदि माने इसु फैदों सार्टिफिकेट इलिगेल भाबै होनाय जों बेखौ दिनै प्रटेस्ट खालामदों दा प्रकुरेटराव सासे फैदों बिदिनो महेन्द्र मदाहि होननाय बे मदाहिया मदासिखौ होनना बुङो मदाहि सेम आरो बिसोर राजबंसि केटेगरियाव गोलैयो बिसोर अबिसि आसामाव बिसोरो माने 17 नाम्बार सिरियेलाव अबिसि बिसोरो दा बिसोर अबिसि माने केटेगरियाव थाखानाय मानसिफ्रा खुनुदिन एसटि सार्टिफिकेट मोननो हाया दा बेनिनो आदिल फाक्तारिया माने एसटि सार्टिफिकेट हरदोंमोन दा जों बेखौ अपज खालामदों आरो सार्कल अफिसारखौ जों बुंनानै बिनि माने माबाखौ जायनाखि हानि जायनाखि रेकर्ड बे हानि रेकर्डआव बे महेन्द्र मदाहिया बिदोंमोन जे राभा अरिजिन होननानै राभा अरिजिन हा रेकर्ड हरनांगौ होननानै दा जों माना खालामनायाव हराखै दा बिनि जायनाखि माबा बे रिभार्ट जाबाय बिनि सार्टिफिकेट आरोखि दा बेखौ बिनो हरफिननाय जाबाय बे एप्लाइ खालामनो हालिया दा जों बेखौनो खावलायनो लुबैयो ट्राइबेल संघआ जाहाथे बे रोखोम नङै मानसिनो ट्राइबेल सार्टिफिकेट होलाबाया जों बेखौ खावलायो ओरैनो जोंहा बिराद गिदिर प्रब्लेम जाबाय आरो जों जाहाथे गोदानै आरोबाव प्रब्लेम जाहाथे जाबावा जों बेखौ ट्राइबेल संघखौ खावलायहरो बेराम आजार जानाय सुबुंफोरनि थाखाय इसवार पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टारा गोबां खाबुफोर लाबोदों बे इसवार पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टाराव गोबां बेराम जानाय सोखानो हाग्रा मोजां रोंगौथि गोनां डक्टरफोर दं क'क्राझार सहरनि खारगामि निउ फ्लाइअभारनि साखाथियाव थानाय इसवार पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टारा गोबां फेसिलिटिस एबा खाबुफोर फोसावदों इसवार पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टारनि फेसिलिटिफोरानो जाबाय ऑब्स्टेट्रिक्स एन्ड गायनेक'ल'जि जेनेरेल सार्जारि अर्थ'पेडिक सार्जारि लेबरेटरि आल्ट्रासन'ग्राफि केजुवेलिटि पेडियाट्रिक्स पेथोलॉजी फार्मेसी लापारोस्कपी सार्जारि NICU एक्स-रे आरो इसवार पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टारा 24 घन्टा जेब्लाबो खुलायै थागोन लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सआबो मोजाङै सार्भिस थागोन निखावरि सुबुंफोरनो इसवार पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टारा रेहाय होनाय जागोन आरो बेराम आजारफोरखौ बे इसवार पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टाराव मोजाङैनो देहाखौ फाहामथाय लाफैनो हागोन
खम बेसेनाव जायखिजाया समावनो अपारेशन खालामनो हानाय जागोन। आबुङै खौरां लाहरनो थाखाय 9395024949 जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन आरो इमेल iswarfoli30z@gmail.com आव जगाजग खालामनो हागोन। নমস্কাৰ, মই ঈশ্বৰ পলিক্লিনিক ৰিচাৰ্চ চেণ্টাৰৰ ছুপাৰিণ্টেণ্ডেণ্ট ডক্টৰ CK ডিমাৰীয়ে কৈছোঁ। আমাৰ এই ঈশ্বৰ পলিক্লিনিক ৰিচাৰ্চ চেণ্টাৰটো কোকৰাঝাৰৰ খাৰগাঁও ফ্লাইঅভাৰৰ তলতে এইটো নতুনকৈ আমাৰ স্থাপিত হৈছে এটা নাৰ্ছিং হোম। ইয়াতে আমাৰ এই নাৰ্ছিং হোমত বিভিন্ন বিভাগৰ চিকিৎসা কৰা হয়, যেনেকৈ অৰ্থপেডিক্সৰ আৰু গাইনকলজি আৰু তাৰপিছতে জেনেৰেল চাৰ্জাৰী, আৰু আমাৰ ইয়াতে জেনেৰেল চাৰ্জাৰী হোৱাৰ লগতে লেপাৰস্কোপিক অপাৰেশ্যনো হয়। আমাৰ ইয়াতে সুবিধা আছে, যেনেকৈ আমাৰ লেবৰেটৰী আছে, এক্সৰে, ছ'ন'গ্ৰাফি, এইবিলাক সম্পূৰ্ণ আমি ৰাইজক ছাৰ্ভিচ দিবৰ কাৰণে যুগুতাইছোঁ। ৰাইজ আমাৰ ইয়াতে OPD যিটো মানে বহিৰ্বিভাগৰ ৰোগী চোৱা হয় সেইটো আমাৰ চোৱা হয়। তাৰোপৰি দিনে ৰাতিয়ে আমাৰ ইয়াতে অপাৰেশ্যন কৰা হয়। গোটেইখিনি সুবিধা আপোনালোকে পাব। ইয়াৰ উপৰিও যিসকল লোক আৰ্থিকভাৱে তেওঁলোকৰ দুৰ্বল, তেওঁলোকক আমি ৰেহাই ৰেটত আমি চিকিৎসা কৰিবৰ কাৰণে যত্ন কৰিম।